Ang daging gini. Nak garing mah pasti gini guys no. Ini tukti takkan cepat. Tinggi, mama tinggi yang pasti aja kan ini. Kita tinggi. Ini bapak. Lu ini dah boleh kena. Kita suci mau kena go. Cuma kita kan sang, tapi yang bayang besar ini ni, aku tunggu jaga kini ni. Ini bapak aku tunggu jaga. Ikat dia tunggu jaga. Kau ni kau sudah hang yang saya jaga tadi. Dia kata ini yang kena sini, siapa tahu. Ini mah banyak uji kali boleh bunyi. Hey. Oi, Papa. Ini pusing kali baca nang lali, lekau boleh ni tak? Lekau boleh ni. Apa? Neng kelas 3 jabai na? Kelas 2, kelas 1, di pusing kali. Neng kelas 3 jabai na, jabai na Papa. Tak boleh ni tak? Kan, tu si banyak zaman tu ni je. Para, di pusing kali baca nang mah. Deh Papa deh. Tak. Oi, Papa. Lekau boleh sini ya? Nanti. Bapak tang. Geleng alih Bapak deh. Ang kelas 3 Undi gotofra sih geleng, neng dah derbai na. Tak, Bapak tang. Lekau boleh sini. Tang Bapak tang, gas betul ni je tang. Nih, tabu. Tanya. Oh, kamu mak. BP tu kamu jangan sungai tanya punya macam tanya. Siapa? Aili? Hei, kara sedih toda bawa apa tap ni hotel. Oh, apa sih Malaysia? Oh, bukannya tanya sini. Mudah. Dia, bagus deh. Langsung aja sini. Ini hasil ibuku nak siapa ya? Makasih tu sakit mau berapa ibuku ke sekolah. Hai. Deh. Kamu salah nanti. Ayo, biar ni semua nak jangan sih. Biar ni kita sahabat macam ni. Kasih tahu dia biar dia yang mungkin tak saja, bapa. Hei, mama cingkong itu ni kan, mana canggung kita. Cingkong itu tak. Dengan juga ya. Isi yang kaya. Dia tu yang ada isi macam apa? Biar dia. 미국 사년이 중납자 사적 내가 공부해볼 마바 같은 집 중간 미안해 깔짝만 잡지 마바 죽고 있잖아 아프다 가봐 이자니 아유 반응다 보면 하고 싶어
너 말좀 마봐 비도리 요파야 봐. 마봐 다 비도리 요나 굳은 랑아봐 수치노. 다이자 타르 묘지다 부지사라. 마봐 디렉터라고 징고하고 다이자 타르. 네. 만두 모로리 팔링나 피닝래. 안 팔링라 다나 벨라가 좀 하고 싶대 저기. 사사 지구까지 간바 이걸 다들. 내가 그냥 두고 단추 봐. Này mà thế à là sếp bia nhà số mình có sai nào mày đấy nương bia như cứ sao mày là lấy bộ bị cũng mong số mày mong nữa 에트리잖아 저거 내 카이무장 쓰면 탈병이다 bữa nè bữa nè sếp mình cũng cứ tao làm mày đi mình ra ê bữa này 아니요. 와, 지금 봤지? 인간들 만시클라이. 네네네 당당. 무장 하면 돼, 팅아. 만시 잡아이. hấp माथो राजा मख'लै दिनै बेहेर सिनेमानि दुर्गा एक्ट्रेसफोरबायदि नुलायथारदोंब्रा दे 아유, 맞은 자죠. 아유, 라자. 마마를 나고 있다니. 아유. दे थाब फैबानो जाबाय दा साननैसो लोंनायखौ एसे खम खालामनायखाय मोजां मोनदा बेफोरबायदि लोंनाया खम जालांबासो न'खराबो मोजां जागोन हिनजाव मानसिया लोंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आं बेखौसो लुबैदों नों थिग खामानिखौनो मावगासिनो दं दे हाय गिबियावनो आंनि साबस्क्राइबार फ्रेन्ड्स आरो आंनि इउटिउब चेनेलखौ नायनानै मोजां मोनग्रा लोगोसे आंनि शर्ट एन्टारटेनमेन्ट भिडिअखौ नायनानै मोजां मोनग्रा बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनाय बावहरबाय नोंथांमोना माबायदि नायनानै माबायदि मोनदों आंनि शर्ट भिडिअफोरखौ अननानै कमेन्ट्स हर नैबे एपिसोड 6 आरो बिनि उनाव 7, 8, 9, 10 बिदिनो फैबाय थागोन जा हायो आङो फोलावलांनो नाजागासिनो दं मेन थांखिखौ नोंथांमोना आं सिगांनि भिडिअआवबो आंनि जानाखि फंनैसो बिबुंथि बेवहायबो आं बुंखाबाय बे मोनसे आंनि एन्टारटेनमेन्ट भिडिअ लोगोसे आंनि इउटिउब चेनेलखौ फेदेरनायनि थाखाय बिनि थाखाय आं बिदि माखासे शर्ट भिडिअ खालामबाय थादों लोगोसेनो आं हारसिङै बांसिन एक्टिभिटिस बा एक्टिं खालामनायनि मेन जाहोनानो जाबाय माखासे आर्टिस्टफोर लानानै शर्ट भिडिअ खालामबाय थानाया एसे टेक्निकेलि प्रब्लेमबो जायो नोंथांमोना मिथिखागौ नेनांगौ जायो सोरखौबा लोगो मोनो सोरखौबा मोना मालाबा उसुबिदा जायो बेनिखायनो आं हारसिंनो बेफोर शर्ट भिडिअखौ आं खालामलांबाय थादों आरो मालाबा साफा सानै सोदेरनाया आं मालाबा अबेबाफोर आलासि जानो थाङोब्लाबो खालामहैनाय नैबे 6 जानाखि एपिसोड 6 बेवहाय नोंथांमोना नुखादों आंनि न'आ बेलेग आङो आंनि न'निफ्राय एसे गोजानाव आं मोनसे खामानिनि थाखाय फैदोंमोन बेवहायनो आङो बिथांमोनानि न'खरनि मानसिफोरखौ लानानैनो आरो बिथांमोननि न'खरावनो आङो बे एपिसोड 6खौ खालामनाय जादों बेबायदि सुबिदाखौ आं खालामना लादों आं न'आव थायाब्लाबो गुबुन जायगायाव जुदि थाङोब्लाबो जेब्ला आंनि माने शर्ट भिडिअ एपिसोड हगारनायनि सम जायो अब्ला आं बै न'खरनि मानसिफोरखौ लानानै आं खालामगोन बेबायदिनो आंनि जानाखि इउटिउब चेनेल मैथा प्रडाक्शन इउटिउब चेनेल बे मैथा प्रडाक्शन इउटिउब चेनेलखौ आङो फेदेरलांनो नाजागासिनो दं ओरैनोथ' आं सावथुन मुलुगाव दासिम गोबां बोसोर जाबाय गोबां दिननि सिगाङावनो आङो इउटिउब चेनेल खुलिनायनि टारगेट लादोंमोन खिन्थु खुलियाखैब्लाबो जोंनि प्रडाक्शननिफ्राय जेरै एआर एन्टारटेनमेन्ट महिमा माल्टिमिडिया जेंगा अफिसियेल बेफोर जोंनि प्रडाक्शननि मनिटाइज जाजोबनाय बेफोर प्रडाक्शननि जानाखि बेफोर इउटिउब चेनेलफोरखौ जोङो बांसिन टारगेट लानानै फेदेरग्रोनाय जादों आरो बेफोर देरबायबो मनिटाइजबो जाबाय दा नैबे आंनि पार्सनेलि जानाखि प्रडाक्शन बे पार्सनेलि प्रडाक्शनखौ आङो दा टारगेट लादों चेनेलखौ फेदेरनो थाखाय दा बे चेनेलखौ फेदेरनो थाखाय नोंथांमोननिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ नांगोन बेनो जाहैबाय नोंथांमोना आंनि मैथा प्रडाक्शन इउटिउब चेनेलाव थांनानै बेल आइकन बेवहाय थुनानै हो साबस्क्राइब खालामनानै हो लोगोसे आंनि भिडिअसफोरखौ नाय अब्लानो आंनि इउटिउब चेनेलाबो देरलांगोन
लोगोसे हायोब्ला शेयार खालामनानै हो। नोंथांमोननि अननायाव बे मोननैसो फिसा खामानियानो आंनि इउटुब चेनेलखौ फेदेरगोन। आं बेखौनो आसा फारिदों नोंथांमोना आंखौ हानायमानि हेल्प खालामगोन। नेक्स्ट 7 बे 7खौ एसे गोलाव आं खालामनो नाजादों, एसे गोलाव खालामगोन। थिग बेबायदिनो जेब्लासिम थांनानै थागोन अब्लासिम आं नोंथांमोननो बेबायदिनो फिसा फिसा माखासे एन्टारटेनमेन्ट भिडिअफोर आं होलांनो नाजागोन। लोगोसेनो आंनि जानाखि प्रडाक्शननि जानाखि फुल मुभि, बे फुल मुभिफ्रा समजों लोगोसे फैबाय थागोन। लकडाउननि थाखाय माखासे सावथुन बानायनाय सावथुनफोरखौ दासिमबो रिलिज होनो हायाखै। आर'नाइ सावथुन खोब मोजां जादों, कमप्लिटलि जाबाय, बेखौ जोङो रिलिज होनो हायाखै। बिनि उनाव माखासे सावथुन खालामनो जों टारगेट लाबोदोंमोन, बेफोरबो अलरेडि प्रसेसआव दं। जायखिजाया बे लकडाउना खुलिब्लानो जों बेफोर सावथुनफोरखौ जानाखि टारगेट लानानै थानाय सावथुन, बे सावथुनफोरखौ बानायगोन। आसा फारिदों नोंथांमोननि अननाय आरो सिबिनायखौ मोनबाय थागोन। लोगोसे नोंथांमोननि अननायावनो आं जा हायो, जा सम मोनो, जा सुबिदा मोनो, जोंनि बे सावथुन मुलुगावबो बाहागो लालांबाय थानो हागोन आरो हारिमुखौ सिबिलांबाय थानो हागोन, बेखौ आं आसा फारिदों। जै बर' हारिनि जै।